बे समाव आरोबाव इसोरखौ हामबाय होनदों बिनि गेदेर अननायजों जों दिनै बे मोनसे मोजांथार बुब्लिखौ जों मोननो थांगासिनो दङ जोंहा दिनै बङाइगाव डायसिस इउथ कमिटिनि जे 30th एनुअल कनफारेन्स बियो दिनै वेस्ट बेंगलनि बे सनादबा मण्डलियावहाय जानो थांगासिनो दङ बे प्रग्रामा जोंहा 30, 31 आरो 1 फेब्रुवारि बे सानथामनि हाबाफारिनि थाखाय जों दानो लाहार फाहार खालामगासिनो दङ बे प्रग्रामाव जोङो बयबो मोजांथारै जोङो बयबो बाहागो लानानै बे प्रग्रामखौ जोङो जाफुंहोनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ आरो बेजों लोगोसे जोंहा बे प्रग्रामनि थाखाय जोंहा गोबां डेलिगेटफोर जोंहा फैगोन बेयाव गहपुरनि अरुणाचलनि धेमाजि दिखियाजुलि आरो बुंनो थाङोब्ला जोंहा जे मोनथाम स्टेट वेस्ट बेंगल आसाम आरो अरुणाचल बे मोनथाम स्टेटखौ लानानै जोङो बे प्रग्रामखौ मोननायखाय जोङो जोबोद रंजादों आरो गिबि खेबनि थाखाय बे वेस्ट बेंगलाव बे प्रग्रामा जानो थांगासिनो दङ बेनिखायनो बे प्रग्रामनि थाखाय जों बयबो खुसि जादों रंजादों आरो बयबो बेयाव रंजानायजों लोगोसे खौसे जानानै जों खामानि मावगासिनो दङ जोंनि इयुथफ्रा खामानि मावदों आरो बयबो बेयाव बाहागो लानानै हेफाजाब होगा थामजिगु बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय बे एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कोविड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 60015-17103 नाम्बाराव सुलु लानो हागोन एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टार क'क्राझार